खुलुमबाय लोगोफोर, दिनैनि गोदान रादाबाव नोंथांमोनखौ बरायबाय। नोंथांमोननि थाखाय गुसुं समनि गेजेराव लाबोबाय गोनांथार रादाब। अन्नानै रादाबखौ जोबजासे फारि नायलांदो। गिबि खौराङाव दङ बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ भारतनि हादोरगिरि मानगोनां रामनाथ कोविंदखौ गोदान दिल्लीयाव मैया 8 फेब्रुआरियाव लोगो हमो आरो 2022 मायथाइनि मार्च दानाव तामुलपुराव जानो गोनां बर' साहित्य सभानि 67थि बोसोरसेल जथुम्मायाव हादोरगिरिखौ नुजाथिफैनो थाखाय खावलायो। हादोरगिरिखौ लोगो हमनाय समाव बर' साहित्य सभानि गाहाय नेता मुरसि प्रशान्त बर' बिथाङाबो दंफायोमोन। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बुंथियोदि भारतनि मानगोनां हादोरगिरि बिथाङा बर' साहित्य सभानि जथुमाव नुजाथिफैनो हास्थायनायखौ फोरमायदों होनना बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ गावसोरनि हास्थायनायखौ सन्मान होनायनि थाखाय बर' हारिनि जानानै हादोरगिरिनिसिम रोजा रोजा साबायखर बावहरदों। रायजो सभायाव इउपिपिएलआ मोनसे एमपि मोनगोन, बेयो रोखा। बे बाथ्राखौ बुंदों आसामनि केबिनेट मन्थ्रि उरखाव गोरा ब्रह्मआ। बिथाङा बुंदों बिपिएफ दोलोआ रायजो सभानि मासि मोना आरो बिथांमोना दाबियाखैबो होनना। लोगोसे दाबावैसो बर' हारियाव गोदानै दाजानाय बड' नेशनेल स्टुडेन्ट इउनियन सुंद'यै बनस' फरायसा आफाद जोनोम जानायनि सायावबो इउजे ब्रह्मआ खुगा बेखेवदों। बिथाङा बुंदों सुबुं दारा हादराव बयहाबो आफाद दानायनि मोन्थाय दङ, बेखौ रावबो बादा होनो हाया। गावजों गाव बुलाय सोलाय जानाया थारैनो दुखुनांथाव होनना। गोदान फरायसा आफाद दाना बे आफादखौ फोथांनाय आरो हारिखौ सिबिनायासो नायनो गोनां होनना। लोगोसे बिथाङा बुंबावो एबसुजों रावबो जुजिनो हाया। माहारियाव गोबां आफाद जोनोम जाबाय आरो थैलांबाय। दिनै एबसुआ 60 बोसोर जानो थांगासिनो होनना। एबसुआ बर' हारिनि सिनस्रि, एबसुआ हारिनि थाखाय जिउ बाउसोमदों। एबसुखौ गासै बर' फिसाफ्रा मोजां मोनो। बर' हारियाव एबसुनि गेदेर बिहोमा दङ होननानै बिथाङा बुङो। खौरांगिरिखौ पुलिसआ बुनायनि हेंथायै मैया रायजोनाङै गोख्रों सोमावसारदों। आसामनि गुबुन गुबुन जिल्लाजों लोगोसे बाक्सा जिल्लानि मुसलपुरावबो प्रतिदिन टाइम बासुगावनि खौरांगिरि जयन्त देबनाथखौ बासुगावनि पुलिसआ गावखौ मानो बाइक सालायनायाव हेलमेट हमाखै होनना सोंलु खालामनायनि गाज्रि रोखोमै सासे पुलिसआ बुनायनि सायाव थार बिजिरनाय मोननांगौनि दाबिजों खौरांगिरिफ्रा गोख्रों खुद्रिसारनाय दिन्थिफुङो। गोख्रों खुद्रिसारना बिथांमोना आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो खुंथायखौ पुलिसनि हेंथायै गोख्रों राहा लानो खावलायो। क'क्राझार सहरनि साखाथि गौरां पार्कआव गोदान फरायसा आफाद बनस'नि खौरांगिरि मेल। खौरां मेलनि गेजेरजों बनस'नि बिबानगिरिया बुंथियोदि गोदानै बर' फरायसा आफाद जोनोम जानाया बर' हारियाव आलादा रायजो सोरजिनो थाखायसो जादों आरो गोदान फरायसा आफाद जोनोम जानायनि समावनो एबसुनि माखासे मावथिफोरा थांना दावराव-दावसि खालामनाय आरो सोङा हवा खालामनाया बेयो बिसोरनि गोरोन्थि बुजिनाय आरो दुखुनांथाव होनना बुंथियो। बे जाथायजों बनस'नि सासे मावथियाबो दुखु मोनदों आरो बे जाथायखौ बिथांमोना सोंखारि होनना बुङो। लोगोसे बिथांमोना बुंबावदों बनस' आफादा मोनबा राजखान्थि हान्जाजों लोब्बा गैया आरो राजखान्थि हान्जाजों जोनोम होजानाय आफादबो नङा होनना बुंथियो। चिरां जिल्ला सुबुं अनसाय बिफाननि बानजायनायाव देहायारि अंगहानि सुबुंफोरनो मुवा बेसाद रानदों। चिरां जिल्ला सुबुं अनसाय बिफाननि बानजायनायाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों जिल्लानि देहायारि नोरजिया एबा बेंगुरा आरो बैसोगोरा सुबुंफोरनो व्हीलचेयार, टकन, खोमायाव गानग्रा जन्थ्र आरो बायदि रोखोमनि मुवा बेसादफोरखौ आसामनि हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल बिफाननि मन्थ्रि उरखाव गोरा ब्रह्म, जायगानि एमएलए जयन्त बसुमतारी, बिजनी विधानसभा बियाबनि एमएलए अजय कुमार रय, बिटिसिनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारी आरो चिरां जिल्लानि जिल्ला बेंगिरि नरेन्द्र कुमार साहाया राननानै होयो। अदालगुरियाव एएसआरएलएम खामानि मावग्रा आइजोफोरा गोख्रोङै खुद्रिसारनाय दिन्थिफुंदों। आसाम स्टेट रुरेल लिभलिहुड मिशनाव खामानि मावग्रा बेंक चक्की, पशु चक्की आरो कृषि चक्कीफोरा गावसोरनि मोननांगौ मोन्थायखौ लानानै दिनै कर्म दोनथ'नाय आरो जखनथाय खुद्रिसारनाय हाबाफारि बानजायदों। अदालगुरि जिल्ला सानखांथि बिथोनगिरि मावख'नि दरखं मोखाङाव अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मोनद' जौगाखां खोन्दोआव खामानि मावनाय 150निबो बारा आइजोफ्रा सोरखारनि फारसे गावसोरनि मोननांगौ मोन्थायखौ मोननांगौनि थाखाय हरसेखावनाय हाबाफारि बानजायो। क'क्राझाराव एबिएमसिनि खौरांगिरि मेल। खौरांगिरि मेलाव एबिएमसिनि गाहाय नेथारि टाइसन हुसेनजों लोगोसे क'क्राझार जिल्ला एबिएमसिनि मावफारियाफ्रा बाहागो लायो। खौरां मेलनि गेजेरजों एबिएमसिनि गाहाय नेथारि टाइसन हुसेना बाहागो लानानै बुङोदि प्रमद बर'नि खुंनाय बिटिसि सोरखारा बिटिसि ओनसोलाव जनजाति नङै सुबुंफोरनि हा-हुनि जेंनाखौ दिनैसिमबो बोस्रांना होआखै होनना रोखा बुंथियो। लोगोसे नेथारिया गोबां अजद होना बिटिआर सोरखारखौ सावरायो। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासैनिसिमबो गोजोननाय बावहरबाय।